ये हम लोग पूरे बीटीआर स्तर पे विमेन लीडरशिप का काम शुरू कर रहे हैं और ये प्रमोद बोडो जी का एक जो विजन है कि कैसे बीटीआर में जब बीटीआर आगे बढ़ रहा है तो उसमें कैसे महिलाओं की भी बराबरी का भागीदारी हो, तो कैसे उनके लीडरशिप को मजबूत किया जाए। तो इस विचार से पूरे बीटीआर में ये महिलाओं को हम लोग एक लीडरशिप ट्रेनिंग के थ्रू ले जा रहे हैं, जहां वो अपने बारे में जानते हुए कैसे बहुत सारे मुद्दों को समझते हुए भविष्य में अपने घर में, अपने गांव में, ब्लॉक स्तर पे, डिस्ट्रिक्ट स्तर पे और सेंट्रल स्तर पे अच्छा काम कर सके, यही इसका विचार है जी। ये प्रोग्राम कहाँ किया है? ये अभी हम लोग हर एक जिले पे करते आए हैं, तो हमने इसकी शुरुआत कोकराझार से की थी, फिर चिरांग में किया। अभी जस्ट हम लोग कल हमने इसको उदालगुड़ी में कंप्लीट किया है और ये हमारा चौथा ट्रेनिंग है। इसका मेन उद्देश्य क्या है? इसका मेन उद्देश्य यही है कि कैसे वुमेन का लीडरशिप, महिलाओं का लीडरशिप कैसे और ज़्यादा मजबूत हो, कैसे महिलाएं हर एक क्षेत्र में, चाहे वो सामाजिक काम का क्षेत्र हो, चाहे वो राजनीतिक काम का क्षेत्र हो, कैसे महिलाएं मजबूती के साथ सामने आए, विशेषकर बीटीआर रीजन में। आप लोग जो ट्रेनिंग दिया है इससे इस बीटीआर एरिया में कैसा प्रभाव पड़ सकता है? जो क्योंकि महिलाएं पहले से बहुत सारी जिम्मेदारियां निभा रही हैं, हाँ, अपने घरों में बच्चों को, अपने घर को चलाने में, समाज में भी कर रही है, मगर उनको थोड़ा और तैयार करने की जरूरत है, थोड़ा स्पेस देने की जरूरत है। ये कार्यक्रम वही कर रहा है कि आप में वो क्षमता है, आप में वो लीडरशिप है, आप पहले से अपने जगह पे वो कर रहे हो, इसको थोड़ा और अगले स्तर के लिए, नेक्स्ट लेवल के लिए आप कैसे सोच सकते हो, या आप क्या कर सकते हो, इतने सारे मुद्दे हैं, उस पे आपका क्या रोल हो सकता है। तो इस प्रकार उनको ये नया सोच उनको हम लोग उनमें लाने की कोशिश कर रहे हैं। आप लोग जो यहाँ ट्रेनिंग दे रहे हैं वो ट्रेनर कहाँ से है? हम लोग लीड इंडिया करके संस्था है जो दिल्ली बेस्ड है, तो वहाँ से हम लोग आए हैं और करीबन इस कार्यक्रम में करीबन 6 महीने से ज़्यादा हमने एक साथ महिलाओं को मिल के अलग-अलग जगहों पे जाके इस कार्यक्रम को ज़मीन में उतारने से पहले एक समझ बनाई कि क्या चीज़ की ज़रूरत है महिलाओं को, और उसके आधार पे पूरा ये डिज़ाइन किया है। दिनै जों तामुलपुर जिल्ला आइजो गांखंनि जानानै बा जोंनि लिडारशिप ट्रेनिंगखौ जोंनि मिरुनि आइजो गांखंनिफ्राय फैनानै ट्रेनिं होफैनाय जादों आरो जोंनि आसामनि बाहेरनिफ्रायबो फैदों। बे ट्रेनिंखौ जों तामुलपुर जिल्ला हिसाबै मोनबा ब्लक दं। बे मोनबा ब्लकनिफ्राय जोंहा 10 जनके फैदों आरो लोगोसेयैनो जिल्लानिफ्रायबो नुजाथिफैनो हादों। बे जोंनि ब्लकआ जाबाय 26 नं दारांगाजुलि, 38 नं गयबारि ब्लकनिफ्राय फैदों आरो 27 नं नाग्रिजुलिनिफ्राय फैदों, 29 जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्रायबो नुजाथिफैनो हादों आरो 30 नं गरेस्वरनिफ्रायबो नुजाथिफैनो हादों। दिनै जोंनि ट्रेनिंखौ आइजोफोरनि थाखाय वमेन पावारनि थाखाय ट्रेनिंखौ होनाय जादों लिडारशिप महरै। लिडार जानो नांगौबा गोबां रोंगौथि नांगौ जाना फैयो, बिनिखाय बे ट्रेनिंखौ होनाय जादों जोंनो आइजोनो, जाहाथे आइजोफोराबो समानैनो मावफुंलांनो हागोन होननानै जों बे ट्रेनिंखौ लानाय जादों, जाहाथे फैबाय थानाय समावबो बेबायदिनो आइजोफोरा बे रोंगौथिखौ लानानै जाहाथे खामानि मावलांनो हायो, बेखौ लानानै बे ट्रेनिंखौ लाफैनाय जादों आरो बेखौनो आं जोबोर गोजोननाय थादों सेन्ट्रेलनि बायद'मोननिसिम बे ट्रेनिंखौ होफैनायनि थाखाय। आंनि बुंनांगौआ एसेनो, गोजोन्थों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।